लोगोफोर दिनै जोंहा राङापारा हालामनिनो जि माइनावथिनिफ्राय खैलाजुलि थांनाय लामा बे लामानि जि दैसा सेर मानसि दैसा सेर बे दैसा सेराव जोंहा थुरिबारि गामिनिनो आरो बे हालामनिनो रायजो राजाफ्रा गोबां बेयाव जेसिबि लानानै गोबां माने हा खोनायनि हाबाफारि सोलिबाय दङ। दा बियो मानो हा खोबाय दङ, मा खालामनो थांगासिनो दङ, बेखौ आं एसे बिथांमोननि कमिटिनि जि दैदेनगिरि बिथांमोनाव एसे सोंना नायनो आरोना माबायदि नोंथांमोना फारि नायलांदो। बिथाङानो जोंहा नैबे कमिटिनिनो आफादगिरि। बिथाङा दिनैनि जि बे हाबा मावनाय मा खालामनो थांगासिनो, मा जानो थांगासिनो, बेखौ एसे नोंथाङा फोरमायना होदो दे। गोजोननाय थाबाय। जोङो नैबे थुरिबारि सप्तायारि सुनिबार बाजार, जोङो बेखौ जोंनि गासै रायजो राजाफोरखौ लानानै जों सावरायलायनायनि गेजेराव जों नैबे बाजारखौ गायसननो थाखाय आवगायदों। जों माने नैबे जोंनि खिनियाव बाजार गैया बेबायदि दङ, दंनाया साइडआव दङ बुधबार बाजार, शुक्रुबार बाजार आरो ओरैजाय बिस्थिबार दङ, जोंनि गेजेराव गैया। दा जाहोनाव माने जोंनि बे ओनसोलनि मानसिफ्रा एसे बाजार जानायाव खस्थ' मोनो आरो, ओंखायनो जोङो मा खालामबाय, गोरों सानैसो सानसुमैफोरा साननानै बे बाजारखौ जोङो गायसनब्ला जोंनि इयुन जोलै एबा इयुन जोंनि गथ' गथाय देरबोनाय गथ' गथायफ्रा माबा मोनसे राहा फैगोन एबा माबा मोनसे उपकार जागोन, बेखौ साननानै जोङो नैबे दिनैनि बाजारखौ जोङो बे गायसननो थाखाय जोङो आवगायदों आरो। जोङो बेयाव मोसौनि बादै जोङो गासिखौबो नैबे सावगारियाव नुनायफोरखौ जोङो फाननो हागोन होननानै बेयाव जों माबादों, मा होनो, बेनाराव फोसावदों। ओमफ्राय बिदिनो जोङो टाउननि माखासे मोजां बेफारिफोरखौ जों खावलायदों फैनो, आरो ओनसोलनि खाथि खालानि बेफारि आरो जायखिजाया मैगं थाइगं फानग्रा, दाउ अमा बोरमा फानग्रा, जि जोम फानग्रा, सेन्देल जुथा फानग्रा, गासैखौबो जों बिथांमोनखौ खाबु होनाय जागोन। ओंखायनो जोङो दिनै फुंनिफ्रायनो जोङो बे थावनिखौ जोङो साफा खालामगासिनो दङ। आरो जोङो फैबाय थानाय 20 सेप्तेम्बर 25 सुनिबार खालि जोङो बे बाजारखौ जोङो अपेनिं खालामनाय जागोन। बेयाव जोङो लैहोर लैहोरैनो बे आफादखौ जोङो फिथा हास'नाय जागोन, आरो रोजो रोमैनो जोङो माखासे बेफारिफोरखौ खबर होखानानै जोङो बेयावनो माखासे बाथ्राखौ आरो बिथांमोननो फोसावनाय जागोन। आरो जोङो बाजार थांनानै बिथांमोनखौ जोङो माने खावलायहैगोन आरो, जेनेबा जोङो मा होनो, थुरिबारि नैबे मानसि दालां सेराव जों बाजार बानायबाय, बे बाजाराव बयखौबो फैनो थाखाय जोङो खावलायनाय जागोन आरो। आच्छा, गोजोननाय थाबाय। ओमफ्राय नैबे जि हाथाय बाजार खालामनो नागिरदों, बे हाया बेसेसो गुवार जागोन बा खै बिगासो दं बेयाव? बे हाया जों दा मिथिनायाव दङ ओरैनो 6 बिगासो दङ। दा जोङो बर्थमान गोदान नैबे समाव सोलिथ'नो आन्था जोङो बिगाथामसो कभार खालामनानै लादों। उनफोराव इयुनाव जुदि माबा मोनसे जोंनि डेभेलपआ जुदि बारा जालाङोबा जों माने आरो बारायनायनि जोंहा चान्स दङ आरो बेबायदि। बे हाखौ जोङो थुरिबारि रायजोनिफ्राय अनसुंथाइ मोननाय बायदि जोङो दा बर्थमान सोलिना दङ आरो। जों बोसोरनैखौ बिथांमोननिफ्राय जों फ्रियाव लादों, आरो बिनि उननिफ्रायसो जोङो नैबे हानि रायजोनि नामाव जोङो मा टेक्स होनांगौ जोङो होलांबाय थागोन। जों बेखौ बिथांमोनजों जों रायज्लायना लाखानाय जादों आरो। साबायखर थाबाय। लोगोफोर, होनबा नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ दिनै बिथांमोना मा मावनो थांगासिनो दङ। दा नोंथांमोनाबो नैबे बेनाराव जि जानबुंनि नं होनाय दंखायो, बेयाव नोंथांमोना खबर लानानै बिथांमोनजों जगाजग जानो हागोन आरो ना। दा अब्ला बेखिनियानोसै लोगोफोर, भिडिअखौ फारि नायलांबाय थादो आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना होबानो जाबाय। बेयावनो सुनिबार बाजारखौ खालायसिगोन आरोना।